MC Tommy. MC Tommy. बेसोर मोनथिगौ रिंकु बसुमतारी रिंकु बिथाङाबो दानि बे सुबन कुमार ब्रह्मनि डाइरेक्सन होनाय बर'नि थै फिल्मावहाय ओंखारगोन बिथाङाबो रल दङ एसे दे खोन्थालाय नोंथां नोंना मा रल हो नोंना मा रल दे गुन्दासो एसेबां हेन्डसामा बोरै गुन्दा जानांगौब्रा एसेबां हेन्डसाम मानसि नोङो बोरै गुन्दा जानांगौ जाखो मोजाङै मोजां खालाम जाहाथे उनाव एक्टर मोनो खोमा होमबालाय गुन्दायबा बयबो नायो बयजोंबो मोजां मोनजानाय अन्थोब जानाय जानांगोन दा जानला मोनलामाथ' जानाय नङा आरो हायोबा जोंफोरखौबो लेंलां जोंबो खालामगोन ना एसे साइडआव ओरैनो एक्ट्रिस बिदानो एक्टर बिदानो एक्टरनि फंबायनो खिन्थु मोजां जानांगोन दे रला जानला मोनला जानो नाङा क्रिम फुननायजों क्रिम जागोन दा बोरै बर'नि थै दंना नोंबो बर' ओंखायनो मोजाङै मोजां थै गोजालै नै गासिबो थैजोब बर'नि बरिया मेहेर गोनां फिल्म प्रडाक्सनाव ओंखारगोन ना शुटिंआ सोलिगासिनो खादा शुटिंआ लकेसन नायगासिनो बरिया माबानिफ्राय मार्च लास्ट उइकनिफ्राय सोलिसिगोन दा लकेसन चिरां क'क्राझार सरलपारा स्क्रिप्टआ सोरनि माबानि दा आदा सुपन कुमार बसुमतारीनि डिरेक्सनखौबो बेनो होगोन बरिया जाखायो बेनिया बयबो एक्साइटेड जाना थाखासिगोन नायनो लागाव दे माखासे ट्रेलारफोरखौ नुलाबायदोंमोन नोंखौ हेन्डसाम थारदों माथो कट गानलायनाय जागोन दे जागोन दे बरिया दे नाजा दे मुंदांखा फावखुंगुर जानांगौलै आरामसे बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनांगौ मोनसे गेमस्रिजों मोनबाथ' मोजां मोनलै MC Tommy जागोन बुन्दु जागोन दे नोंथांमोन होनबा लाखिथ'बाय दे बन्दे मातरम